फेरेंगा आरो राकेश बिथांमोननिखौ इउपिपिएलआव दोनबाय थानांगौब्ला फैगौ लकसभा इलेक्सनानो जा, बिटिसि इलेक्सनानो जा, एसेम्बलि इलेक्सनानो जा, बेफोर फैबाय थानाय आपकामिं इलेक्सनावहाय भट मोननाय नङा। फाग्ला नाङा फाङा मानसिफोरखौ गावथारलाबाय थानानै फाग्ला भट मोननांगौ जायो। मुस्लिम सम्प्रदाय मानवीला को किबा इनसाल्ट करी थाके राकेश ब्रह्म डांगरिया बिदिजों नोङो बोरै? ओंखायनो बिसोर सानैखौ आउट इउपिपिएलनिफ्राय, नङाबा फैबाय थानाय इलेक्सनाव जुजिनो हानाय नङा। मेलेम गलायनाय लिलिलाला लामायाव दों दों फैनानै खाथिनिफ्राय गावनाय जिबादि अबस्था गावजानाय जाय हेमन्त नार्जारी बिथां आदाया, बेनिखायनो आङो बे अबस्था गाज्रिखायनो नैबे आं भिडिअ फुटेजफ्राव नायदों, नायनोबो हाखायाखै आं, बोरैबा नुथारो। ओमफ्रायहाय बेखौबो आङो आंनि बे भिडिअआवबो आं लाबोनो साना, खारन माखासे गाइडलाइन थायो। बे हिसाबै जाय हक नोंथांमोना मिथिखासिगौ आजिखालि जेव जेव नों भिडिअ फुटेज होनाय ससियेल मिडियायाव नायब्लानो नुयो। बाथ्राया जाहैबाय बिनि सायाव बुंनांगौ, आयेन बिजिरनाय मोननांगौ, न्याय मोननांगौ, इयुननि थाखाय लामाया क्लियार जानांगौ। जाय समखिखांनायखौ बिजेपि आरो इउपिपिएल जथाय सरकारा इयुन जोलैनि सायाव सोबाय, बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो साननो गोनां बाथ्रा। नाथाय बर'फ्रा गिनानै फावसयग्रा मालाबाबो नङा, दावहारुसो। जोंनि गेजेराव गोसोखौ हमथानो हानायनिबो सिमा थायो आरो गोसोखौ हमथानानै सोलिलांनायाव जै जायो, नाथाय मालाबा मालाबा सिमा थायो। सिमाखौबो बारफ्लाङो, गोसो हमथानायनि सिमाखौ। दा दिनै बर' जाथिनि माखासे मेलेमजिबि सुबुंफ्रा आरो इयुथ्सफ्रा दिनै बबेबा लामाजों आगान सुरलाङोब्ला थासारिखौ नायनानै बिनि रेसपन्सिबिलिटिया बिजेपि एन्ड इउपिपिएलनाव थागोन। स' बिनि सोमोन्दै गुवारै नोंथांमोनजों सावरायगोन। नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। हेल' एभ्रिवान, वान्स एगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायहरबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। सरि, गय जानानै रायज्लायदों, नैबे दुखुनि समबाबो। दुखुआथ' दुखु थाबाय थाखासिगोन, गोसोआव दं। दा जोंनो थार बिजिरनाय नागिरनायासो गिदिर बाथ्रा आरो इयुननि थाखाय बेयो क्लियार जानाय। नंगौ दे, खोथा होदों, राजि जादों, न'खरनि गथ'फोरखौ फरायनाय आरो न'खरखौ अनसुंथाइ होनाय, साख्रि थाख्रिफोरनि फारसेबो रायज्लायोबा मोजां जागौ। प्रमद बर' सार बुंनाय बादि जुदि बेवहाय बिथांमोना साख्रि मावनायनि एज गैयाबाबो माबा मोनसे इयुननि थाखाय साख्रियाव थिसननाय। दा आङो बुंनो नागिरदों डाइरेक्टलि, फेरेंगा आरो राकेश बिथांमोननिखौ इउपिपिएलआव दोनबाय थानांगौब्ला फैगौ लकसभा इलेक्सनानो जा, बिटिसि इलेक्सनानो जा, एसेम्बलि इलेक्सनानो जा, एसेम्बलियाथ' सिट बोखावनाय आला थालासो जालाजोब्बाय, बेखौ रायज्लायखाथ'बावलासो आं, खारन जोंनि गामियानो बे जेनेरेलाव थांबाय। बेफोर फैबाय थानाय आपकामिं इलेक्सनावहाय भट मोननाय नङा। फाग्ला नाङा फाङा मानसिफोरखौ गावथारलाबाय थानानै फाग्ला भट मोननांगौ जायो। बाहा भट मोनबावनांगौ जाखो? नाना निथा जानला मोनला बुंजांला हरनाय बांगाल जुंगाल सिबाय मुस्लिम सम्प्रदाय मानवीला को किबा इनसाल्ट करी थाके राकेश ब्रह्म डांगरिया बिदिजों नोङो बोरै? ओंखायनो बिसोर सानैखौ आउट इउपिपिएलनिफ्राय, नङाबा फैबाय थानाय इलेक्सनाव जुजिनो हानाय नङा। अन्थाइजों सेन्देल लानानैसो सोरबा सोरबा होसोगोनदां। दिनै जाबादि नुदों पाब्लिकफोरखौ दुखु मोननांनाय, बेयाव थायो इउपिपिएलनि सापर्टार्सफोरबो थायो, गामियाव लगाय लथायबो थायो, बिजेपिनिबो थायो, बिपिएमबो थायो, खम बाराखौ आं बुंला। खिन्थु नैबे जाथाया दि गामियारि हिसाबै एकदमबारे दुखुनांथाव सेन्टिमेन्ट हिसाबै बेयाव नों बाव पार्टि लाबावो। बै जाय डिपार्टमेन्टनि खामानि मावदों आरो बेनि बबेनि एनजिअ मावदों,
बिथांमोनखौथ' रागा जोंगोन ना, NGO मावग्रा बिथांमोनखौ, जाय बिनि दैदेनगिरि फरेस्ट डिपार्टमेन्टनि फेरेंगा सार बिथांमोनखौ रागा जोंगोन ना। बोरै बिथांमोननो भट होबावनो। आरो जुदि बिथांमोनखौ एरख'नो हायाबा प्रमद बर' सारा BJPजों क'लिसन जानायखौ दोनथ'नानै BPFजों ज' लोगो लानानै दावगालांबानो जाबाय। नांगौबा नोंनो CM जानानै खुं सालाय, अब्लाबो BJPखौ नागार। आरो जुदि BJPखौ नागारनो हायाबा रन्जित बसुमतारी आरो राकेश ब्रह्म सानैखौ UPPनिफ्राय आउट, नङाबा फैबाय थानाय इलेक्सनाव आहि टका निर्बाहनत जिर' হয়ে যাব। বিভিন্ন দল সংগঠনত পুরা বিভিন্ন জনজাতির পুরা আহা লিডারবিলাকে সোশ্যাল মিডিয়া দ্বারা কইছে যে আহি টকা নির্বাহনত UPPL पार्टी जिर' मारिब। दिनै शान्ति सुक्ति जानानै थांबाय। हान्थि आरो उन्नति होननाया बेनो नामा? এইটোই শান্তি আৰু উন্নতি কয়। দিনैनि समाव আজিৰ দিনত মানুহ, আমাৰ बर' জাতিৰ মানুহ সংসাৰ চলোৱাৰ কাৰণে ইলিগেল হওক বা লিগেল হওক আইন কানুন আছে না, ফৰেষ্টত গৈ পেলাই টিম্বাৰ আনি পেলাই অলপ থলপ বিক্ৰী কৰাৰ কাৰণে ব্যৱস্থা লৈছে। ইয়াত গুলি মাৰাৰ, এনকাউণ্টাৰ কৰাৰ, এনকাউণ্টাৰটো বাদ দিয়ক, এনকাউণ্টাৰ বা গুলি মাৰাৰ কাৰণে অধিকাৰটো হৈ জাম্বাৰ কোনে দিছে? এইটো লাগে। অধিকাৰ দিয়া ব্যক্তিয়ে কোন? এই মারার কারণে অধিकार দিয়া, बेखौसो जों नागिरनांगौ। बिनिफ्राय हायोबा बेखौ लामा सामा मोनोबा गामिनि मानसिफ्रा ज' जानानै दोखो दोखो गावबावथों, बेसेबां गावो। खुनु मानिनाङा, आं बेखौल' बुंबाय। बेखौ जेरावखि नुवा गामिनि मानसिफ्रा ज' जादों, दोखो दोखो आथिं आखाइ बुफायनानै थानायाव लागायहर। मानोना बे प्रमद सारा मोनसे खोथा बुंदों, थिगैनो दं दे। आयेननि थाखाय जाय गिल्टि मोनगोन बियो मालाबाबो बारग'खानाय नङा, बेयाव नो कमप्रमाइस होनदों। दे थिग दं। अब्लाबो बे सानैखौ राकेश एन्ड फेरेंगा आउट खालामखादो, नङाबा इयुनाव जेनगोनबो। जाथिनि थाखाय नोंथांमोना लिडार जाबाय, हाबा मावनांगौआ। फाग्ला फाग्ला ल' एन्ड अर्डारानो फेरेंगा सारसो नामा? जोंना बिटिआर नालाय। बाब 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 बाब, आं मावदों, आं सेफगार्ड होदों। बर' जाथिफोरखौ मिथिया नों? गोदो गोदायनिफ्रायनो एम्फौ एनला फिसिनो मोजां मोनग्रा, गुनजेत गुनजात जालाग्रा, बिफां लाइफां बिलाइ आरि मैगं माबानानै जालाग्रा, दैलिग दालि रुनानै जालाबाय थाग्रा नङा बर' जाथिया। फाथो बिलाइ, खुदुना बिलाइ, माबा माबि बिलाइ, बिफांनि बिबार सिरिनाय, बासिखा बिबार, बायदिसिना बिबार, सेवालि बिबार, मैगं मैला, न'आव दाउ अमा फिसिनानै बानलु बिदै माबा बिदै जालाग्रा, नेचारजों ओंख्रियानो सोमोन्दो गोनां, बर' जाथियाबो सोमोन्दो गोनां। बाथरुम थाथरुमाव दुगैलाग्रा नङा, दैसायाव दुगैहैग्रा, दैमायाव दुगैहैग्रा, ना सारग्रा हाखर बिलोआव। बिफां लाइफां नेचारखौ मोजां मोनग्राया एसे बिदिनो एसे हाग्रा बंग्रायाव थांखायो। साननांगौब्रा एसे। जाय हक बिनि सिन्था खालामनाय आरो कमेन्टखौबो रायजो राजानि सायाव हगारना होबाय। स' भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।